खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों आसामनि दैबाना बे आसामनि दैबानाया बा बे खैफोदा जायबा दाख्लै बावैसो जानानै थांबाय बे साननैसोनि सिगां जानानै थांनाय जि जाथाय बे आसामनि दैबानानि जाथाय बे माबोरै जानो मोनखो बिनि सायावनो दिनै जोङो मोजाङै फुल डिटेल्सआव भिडिअ बानायनो होननानै नुजाथिफैदों जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय जायफ्रा भिडिअखौ नायनानै इनफरमेटिभ मोनदों नोंथांमोना नोंथांमोननि फोरमायथिखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय भिडिअखौ फुल नायजाब अब्लासो बुजिगोन जे आसामनि दैबाना बे थारैनो मा जाहोननि जाखो बे आसामनि दैबाना थामहिनबा आसामनि फ्लाड्स बेयो गोबां रोखोमै खहा खालामलांबाय जोंनि आसाम हादरसायाव गोबां नखरफोरानो सिलिंखार जाबाय गोबां आबादफोरा सिलिंखार जाबाय गोबां जि जोम गाननाय जोमनाय गोबां मुवा बेसादफोर बा जिउ खांनायनि राहा लामायाव बा जिउ खांनायनि बेलायाव गोबां रोखोमै खहा खालामनानै गालांबाय एबा जोंखौ सुफुंखौ हायै दाहा होनानै गालांबाय बे आसामनि दैबानाया आसामनि दैबानायाव जि जाथाय जानानै थांबाय बेवहाय मोनसे हारिनिल' खहा जादों बे नङा बर' राभा गार' असमिया साफ्रोमबो जों आसामनि थागिबि माहारिफ्रानो बयबो खहा जानायखौ जों नुनो मोनदों मददनि थाखाय बयबो CM रिलिफ फान्डआव बयबो रां डनेट खालामनायखौ जों नुनो मोनदों थिग बेफोरबायदिनो मानगोनां रायजो सभानि MP प्रमद बर' सार बिथां गेदेमायाबो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनि थाखाय बिथाङाबो 1 लाख गावनि दान बान्थानिफ्राय बिथाङाबो दान होदों नाथाय बिथाङा पस्ट खालामाखै जे बिथाङा रिलिफ फान्डआव दान होदोंब्लाबो बिथांनिखौ रावबो शेयार खालामनायखौ जों नुनो मोनाखै बिथाङाबो दान होदों आं शेयार खालामनानै होबाय बेफोरबायदिनो बेल' नङा साफ्रोमबो दिनै दैदेनगिरिफोरा CM रिलिफ फान्डआव 1 लाखनिफ्राय जागायनानै जेसेबां हायो एसेबां मदद होनायखौ जों नुनो मोनदों बेफोरबायदिनो गोबां रां गिबि मन्थ्रिनिसिम रां सफैदों बेखौ जों मिथिदों बेजों लोगोसेनो साफ्रोमबो इउटुबारफ्रानो साफ्रोमबो ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफ्रानो जेसेबां हायो एसेबां मदद खालामदों बेखौ आं नुनो मोनदों बे समाव आं भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनिसिम रिक्वेस्ट खालामो बा आपेल खालामो जाहाथे बिथाङा थाबैनो आसामनि दैबानानि थाखाय माबा मोनसे गेदेर राहा लामा आजावनानै लायो आरो अरायबो आसामखौ मदद होबाय थागोन आरो थाबैनो राहा लानो थाखाय आं गुरै खावलायहरदों आरो बेजों लोगोसेनो जायफोरा साफ्रोमबो नखरफोरा जिउ खोमानानै लानांबाय सुबुंफोरखौ गावसोरनि बिदा फंबाय बिमा बिफा साफ्रोमनिसिमबो आंनि खर गंग्लायै आरज जाहाथे बिथांमोननि सोरगो दावबायनाया बा बिथांमोननि जिउआ सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो बेखौ आङो आफा अबंगसाइनियाव आरज गाबहरदों जायफोरा जिउ खोमानानै लानांबाय बेफोरबायदिनो साफ्रोमबो जाहाथे आरज खालामो जाहाथे बे दैबानाजों भुगिनांनाय साफ्रोमबो नखरा गोजोन सान्थि थानो हायो आरो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दै माब्लाबाबो जाहाथे नुनो मोना बिथांमोनाबो गिबि खेब नुदों मा बुंनो बे मोनसे मा बुंनांगोन जोङो मिथिंगायारि खैफोदजों लोगोसे बियो मोनसे मेन मेड एबा जों आर्टिफिशियेल थामहिनबा जों मानसिया खुद गावनो बानायनाय मोनसे खैफोदबो बुंनानै जों बुंनांगोन जों बेनि गेजेरजोंब्लाबो दा मोनसे सलुसना मा जोङो सरकारा मा मावनो हायो थारैनो सरकारा एसे एनै मददखौ होनो हागोन नाथाय जोङो जापाननि बायदि थासारिजों जों गोरोबनानै सोलिनो सोलोंनांगोन गुबुन हादरनिखौ जों नुनानै सोलोंनांगोन मानो होननानै बुङोब्लाथाय जोंनि आसामनि दैबानाया बे मोनसे नेचारेलखा बेखौ जोङो फोजोबनो हाया रखम मोनसे कन्डिशनाव दङ दिनैनि जि दैबाना जानाय बेवहाय जों माखासे जाहोनफोरखौ जों मोनथिनो हायो जे गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां हाजोफोर बा गोबां ओरैबायदि मोनसे रायजोफोर दङ जायफोर रायजोआ हाजो एरियायाव दङ जे अरुणाचल प्रदेश मेघालया बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि नागालेण्ड हाजो बेफोरबायदिनो बे शिबसागराव जानाय जाथायाव नागालेण्डनिफ्राय दै
फैनायनि बाथ्राखौ जों मिथिनो मोनदों क्लाउड ब्रास्ट जादों होननायखौ जों मिथिनो मोनदों स' बेफोरबायदिनो जोङो गोबां अखा हायोब्ला बेखौनो क्लाउड ब्रास्ट होननानै जों मिथियो थ' क्लाउड ब्रास्टखौ जों इजिलि जों खोनाबाय थायाबा जों खोनानो मोनफेराखैमोन स' बेफोरबायदिनो दैमानि जि थाला बे थालाया गोजौ जाबोदों जायनि जाहोनाव गोरलै दैबाना जानायनि खाबुखौ जों नुहुरदों माबोरै होननानै बुङोब्लाथाय दैमानि थालाया गोजौ जाखो जेरैहाय गोबां हाजोफोरनिफ्राय हाब्रु अन्थाइ बाला फैनानै स' थालोआव थाफैदों स' बेनि जाहोनाव दैबानाया इजिलि जानायखौ जों नुनो मोनदों थामहिनबा दैनि जि थालो दैमानि जि थालो बेयो गोजौ जादों स' बेनि थाखायनो दैबानाया जानायनि गोबां रोखोमै सुबिदा लानायखौ जों नुनो मोनदों स' बेफोरबायदिनो जों आं दानिसो एसे आवगाय बुंखांबाय जे सोरगिदिं हाजो जोंनि रायजो बा आसाम रायजोआ सोरगिदिं हाजोजों बेंखनजानाय स' कार्बि आंलंनिबो हाजो दङ बेनि गेजेराव स' बेफोरबायदिनो दिमा हासावनि हाजो स' एनिवे बेफोरबायदिनो गोबां हाजोजों बुंफबनाय आसामा मोनसे मिरुदन्दनि गेजेराव दङ स' बेनिखायनो आसामाव दैबानाया इजिलि जाबाय थायो बोसोरफ्रोमबो स' बेनि थाखाय सलुसना आं दानिसो बुंदों जे न'खौ जाहाथे गोजौ गोजौ लुनाय हुदाखौ खालामनांसिगौ जेरै मिसिं ट्राइबेलफोरा बिथांमोना जेरै न'खौ बैसांनि न' लुयो थिग बेफोरबायदि सिस्टेमै जुदि लुयोब्लाथाय दैबानाया जायोब्लाबो जाहाथे जोंनि न' बाङा खहा जाया स' बेफोरबायदिनो मेड एबा जों सुबुं माहारिया गावनो खुद बानायना लानाय जाहोनफोरनि गेजेराव जों नुनो मोनो डिफरेस्टेसन माबोरै होननानै बुङोब्लाथाय स' जोङो मानसि माहारिया दिनैनि समाव गोबां रोखोमैनो दंफां लाइफां दानफायनायखौ जों नुनो मोनदों हाजो एरियानिफ्राय स' जाहोनाव दिनै हाजोनि हाया हा गिसिखानाय सयेल इरोजन जानो गोनां जादों माबोरै जादों होननानै बुङोब्लाथाय बिफां लाइफां गैयैनि जाउनाव हाया एसे अखा हाब्लानो गुरै जादों आरो हमथानो हायि कन्डिसन जानायलाय हाया गिसिखानानै हायेनाव बा गाहायाव दैजों लोगोसे स्र'है फैफानायखौ जों नुनो मोनदों स' बेनिखायनो हाया गुरै जानायनि जाहोनाव जोङो हा गिसिखानायनि जाहोनाव दैबाना जानायनि थासारिया दिनैनि दिनाव गोबां डेन्जार जानानै फैदों एसे एसेयावनो जानायनि चान्सआ बारा जादों स' बेजों लोगोसेनो जोंनि आसामनि न' बांफोरा बेसिकेलि बुंनो थाङोब्लाथाय दैमानि सेराव जायो स' बे दैमा सेरनि जाहोनावबो जोंनि दैबाना जानायनि जाहोनखौ जों बुंनो नांगोन स' बेजों लोगोसेनो जों दैमा सेराव मानि हा बानायनानै न' लुनानै जों थानो दिनैनि मुगायाव जों थानो नागिरो बा थायो स' बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखाय दिनैनि समाव आसामाव दैबाना जानायखौ जों नुनो मोनदों स' भिडिअ'आ गोलाव जाबाय बांद्राय गोलाव बानायथ'लिया स' आसा खालामदों आइ हप नोंथांमोना बे ससे खोन्दोनि गेजेरजोंनो बा एसे गुसुं समनि गेजेरावनो नोंथांमोना जा बुजिबाय बेखौ आं मिथिनो हाबाय जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन लाभ इउ अल जय बर' हारिनि